हेलो एभ्रिवान गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय सल'गोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। सल'गोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शनावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां लोगोफोर फावखुंग्रि रिया ब्रह्म बिथां आरो बिथांजों लोगोसे फावखुंगुर सिद्धार्थ बर' बिथांजों बिथां सानैनि फाव खालामनायाव गोदान मोनसे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलखौ बारा मोजां मिथिजोबनाय जायाखै लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारि बिथां। लोगोफोर बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौहाय जों आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो जों नुनो मोननो हागौ दे लोगोफोर। नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला बयबो नेनानै थाथ'लायदो लोगोफोर आरो सोर सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो जों बे आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो जों थाबैनो बे आपकामिं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौहाय जों नुनो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं बर' सावथुनफोरनि मिउजिक भिडिअफोरनि माखासे सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।